खुलुमबाय खुलुमबाय आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे अफिसियेल लसेप मुंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ डिसक्रिप्शनाव लिंक होनाय जादों जों बर' गासैनिबो इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ नायनांगौ सापर्ट खालामलायनांगौ जेब्ला प्रमोद सारा बिटिआरनि चिफ जादों बै समनिफ्रायनो जोंनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे जौगानाय मोनसेनि उनाव मोनसे शान्ति फैगासिनो दङ जोंनि गेजेराव दा बयनिख्रुइबो मोजां खामानिया जाबाय जौगानाय आरो शान्ति सुखु बे मोननै बुस्थुआ जाग्रोदों ओरैबायदि जोंनि गेजेराव शान्ति फैदों सिगां जों न'निफ्राय ओंखारलांब्लानो जोंनि बिदा बिफा बिमा एबा फिसालाफोरखौ गिनाय मोनोमोन जे जोंनि आदाया जोंनि आफाया न' फारसे मोजां फैफिना बाजाराव थाङोब्ला हाथायाव थाङोब्ला स्कुल कलेजाव थाङोब्ला बबेबा अफिसफोराव थाङोब्ला जोंनि बिदा बिफाया जोंनि बिफुङा मोजाङै मोजां न' फारसे सफैगोन सफैया बे बुस्थुआ बिल्कुल जोंनिफ्राय गैया होननानै बुंजायो मानि थाखाय एकमात्र प्रमोद बर' सारनि प्रसेस्टा नाजानायनि थाखाय बिथाङा अरायबो जोंनि गेजेराव शान्ति आरो जौगानायखौ लुबैयो बिथाङा चिफ जानायनि उनाव बिटिआरनि चिफ जानायनि उनाव मोनसे जौगानाय फैदों मोनसे शान्ति फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव समनि डिमान्ड मोनसे बेनो जाबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सानखौ 31 मार्चखौ बे दुलाराय आसामावनो फरायसा सान हिसाबै फोसावनांगोन होननानै दाखालि क'क्राझाराव जानानै थानाय जा केबिनेट आसाम सरकारनि बेयाव बे खामानिया जाफुंबाय बेनि थाखायनो आं बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सार आरो आसामनि जोंनिया चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ आङो रोजा साबायखर जासियो बिथांमोननि नाजानायावनो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सान 31 मार्चआ फरायसा सान हिसाबै फोसावजाबाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मांखरसालिखौ डिजाइन खालामनो थाखाय साखोन सिखोन खालामनो थाखाय जौगाखां खामानि मावनो थाखाय 10 करोड़ रां होनाय जाबाय आरो गोबां मोजां खामानि जाबोगोन मोनसेनि उनाव मोनसे मात्र जोंनो धैर्य नांगोन जे दिनै बुंबाय गाबोन जानाय खामानि नङा सरकारनि खामानि फैसा थानांगोन गासैखौबो जों नेनो हानाय जोंनियाव मोनसे धैर्य थानांगोन जे प्रमोद बर' सारा चिफ जानायनि उनाव जोंनि गेजेराव गोबां खामानि जादों जे बर' रावा सिगां बिपिएफनि सरकारनि समाव आसाम एसेम्ब्लियाव बुंनानै जायाखैमोन प्रमोद बर' सार फैनायनि उनाव आसाम एसेम्ब्लियाव बर' रावैनो भाषण होनाय बेसेबां मोनसे गोग्गाथावना बाथ्रा आसाम एसेम्ब्लियाव बर' रावा जौगानाय सोरनि थाखाय अनलि फर प्रमोद बर' सारनि नाजानाय आसाम आयेन आफादनि जा गेट बेयाव बर' रावजों एकदम रोखा लिरनाय थाबाय दे 17 बोसोर सरकार सलायनानै आसाम आयेन आफादाव बर' रावजों लिरनाय गैयामोन सोरनि नाजानाय प्रमोद बर' सारनि नाजानायाव प्रमोद बर' सारनि नाजानायाव आसाम आयेन आफादनि गेटआव बर' रावजों एकदम ख्रा लिरनाय आसाम आयेन आफादाव आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों नोङो एकदम ख्ला बुंनो हायो दानिया खुनु टेनसन गैया सिगांनि सरकारफोरा बेखौ जेबो सानाखैमोन ना प्रमोद बर' सारा जोंनि जौगानायखौ नायदों जोंनि गेजेराव बोरै शान्ति लाबोनो हागोन बेखौ नायदों सोलोंथाइखौ लानानै बिथाङा ओरैबायदि मोजां खामानि मावगासिनो दङ सोलोंथाइखौ लाना मा खामानि मावदों आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन बेनिखायनो जोङो प्रमोद बर' सारनि मावनाय दांनायाव जेबो हेंथा होनो नाङा जे बिथांखौ सापर्ट खालामलांनांगौ मोनसे नङा मोनसे जागोन बिपिएफखौ 17 बोसोर होदों प्रमोद बर' सारखौ मात्र 10 बोसोर होनाय बिथाङा दिनै राजनितिनि मुङाव राजनिति खालामफैयाखै बिथाङा दिनै जौगानाय आरो शान्तिनि थाखायसो दिनै राजनितियाव हाबदों बिटिआरनि जौगानाय बर' हारिनि जौगानाय शान्तिनि थाखायसो दिनै राजनितियाव फैदों बिथाङा राजनिति खालामनो रोङा लेथ्रा राजनिति खालामनो रोङा बिपिएफनि बायदि सोरजोंबा बुलायनाय बहु घटना बिपिएफनि बुंनानै लाब गैया बिथाङा लेथ्रा राजनिति खालामनो रोङा प्रमोद बर' सारा जौगानाय आरो गोजोननायनि राजनिति खालामो जौगानायनि थाखाय राजनिति खालामदों दिनै शान्तिनि थाखायसो राजनिति खालामदों बेनि अनगायै बिथाङा गावनि थाखाय राजनिति खालामाखै आरो लेथ्रा राजनिति खालामाखै बुलायनाय सौलायनाय थैलायनाय बबेबा अफिस गाग्लोबनाय
आन्दलन खालामनो थांबा मानसि बुनाय बेफोर लेथ्रा राजनितिखौ बिथाङा खालामा 17 बोसोर BPF होदों 10 बोसोर जों रायजो राजाया प्रमोद बर' सारनो होनांगोन जों होनांगोन 10 बोसोर होगोन बेनि गेजेराव बिथाङा मोजां खामानि मावोब्ला जों बिथांखौ सापर्ट खालामफिनगोन बेखिनिखौ जोङो बिथांखौ स्कप होनांगोन 10 बोसोर only 10 years जोङो 17 बोसोर नाङा प्रमोद सारनो 17 बोसोर नाङा 10 बोसोर होनाय बेनि उनाव जुदि बिथाङा मोजां खामानि मावोब्ला बिथांखौ नोंथांमोना सापर्ट खालामफिन जुदि नोंथांमोननि मथे जुदि मावनो हायाखैब्ला नोंथांमोननि गोसोसै